Ready? 1, 2, 3, 4. बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमबोनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ साफ्रोमनोबो जासिहरदों। देग्लाय 2025 मायथाइनि बोहैथि दान मार्चनि 13, 14, 15, 16 अक्ट'खालि सानब्रैनि हाबाफारि लानानै दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया बे दतमा बड'फा फोथाराव जानो थांगासिनो दङ। दा बेनि थाखायनो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो बयखौबो खावलायहरदों। दिनैहाय बे हाबाफारियाव जोंहा गेवलां मेलाव जोंनिनो भारतनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बा महरै बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे जोंनि आसामनि गाहाय मन्त्रि गिबि मन्त्रि जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन। दा बेवहाय दिनै हाबाफारि बायदियै गोबां हाबाफारि दङ, जेरै एगजिबिसन, लोगोसे देंखो मो 1, 2, 3, 4 बादायलायनाय आरो बायदि बायदि हाबाफारिजों गाजा गोमजा जागोन। दा नैबे जाहैबाय दतमाया जाबाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा, थुलुंगाफुरि जायगा। दा बिथांनि बे जोनोम जायगायाव जों बयबो बाहागो लाफैनांगोन। दतमा हिसाबै बड'फानि जोनोम जायगा हिसाबै बेनि जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा बियो जोबोरैनो गाजा गोमजा रंगिना संगिना आरो बिदिनो साबना हामना जानांगोन। मोनसे आब्रुथि गोनाङै डिसिप्लिन भाबै जों बेखौ जों खुंफुंलांनांगोन आरो बयबो बाहागो लालायनांगोन। बेखौ हारिमु आफादनि जानानै लोगोसे खुंफुं आफादनि सासे आङो मावथि जानानै सोद्रोमा जानानै बेखौ बयनिसिमबो